सिगाङावनो बरायग्रोबाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांजोमोनखौ। ओमफ्राय आं दिनै जेरावबो जायगा देखाया, आं बेरायनाय बा थांनाय आं भिडिअ दिनै देखाया आरो आङो देखायनो सानदों जास्ट आङो दाख्लैयो 30 थारिख खालि गंसे स्कुटि लादोंमोन आङो। बे स्कुटिया माबायदि आरो बिनि सिस्टेमा माबायदि आं बेखौसो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरो नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय। बे स्कुटिनि सिस्टेमा माबायदि, साबिखौ माबोरै अन खालामो, बेफोरखौ आङो नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरो माने जाय गोसो नायबानो जाबाय, गोसो गैयैफ्रा नायनाङा। माने बे स्कुटियानिया माने साबि सिस्टेम नङा, माने बियो साबि सोग्रा जायगा गैया। माने आंबो रोङाखैमोन डिलाराव आं 5 मिनिट सोलोंजानांदों बिनि साबिखौ गारिखौ अन खालामनो आरो माने सिगांनि बायदि ओरै साबि सोनाय नङा माने बे स्कुटिया माने रिमट सिस्टेमसो। ओंखायनो नोंथांमोनाबो बे मा सिस्टेम माबायदि अन खालामो बेखौ सोलोंनो गोसोबा माने बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय, आं खोन्थालांनो सानदों। थद' बिदिबा नायनोसै स्कुटिखौ। स्कुटिया बेनोमोन आरो ना माबा हन्डा डिअ 25। सिगाङावनो स्कुटिखौ नायना लाग्रोदो आरो इनि उखुन्दै गग्राया सालायबाय थाबा मोननै नै जोंना हाब्रु गोजा। दहाय गारिखौ सुदोंमोन आं, खिन्थु ए हुनाया जायासै खोमादां, ए हुनाया जायासै, बेखौ हुफिननांसिगोन। हुफिनसै आङो। गारियालाय नायनो साइसथार आरो ओमफ्राय बेनि सिस्टेमा एसे आलदा। नै नोंथांमोनहा नायनो हागोन, नै बेयो नै साबि सोग्रा गैया बेहाय। नोंथांमोनहा नुबाय, बेहाय साबि सोग्रा गैया, नैबे साबि सोग्रा नङा। साबि न' बिनि साबिखौ आं देखायनोसै। नै बिनि साबिया नैबेसो आरो बे नङा, बेयो पालसारनिसो आफानि। बेनि सिस्टेमा नै आं गोजानाव थानानैबाबो रिमट थुनानै बे गारिखौ माबागोन आङो, अबाव दं मा नायगोन आङो। रिमट थुबानो जों माने कारनि बायदि सिस्टेम आरोना बियो। ओमफ्राय दा माबोरै अन खालामो देखायनोसै आं। मा थांफा फैखो? नै बेखौ दा गारिखौ अन खालामनो थाखाय माबा साबिखौ अन खालामग्रोनांगोन, रिमटखौ। ब्लार जादों। नैहाय थुनांगोन दा, नैहाय ओइहाय गोथां लाइट जोंहोनांगोन, नैहाय गोथां लाइट जोंहोनांगोन। दायो साबियाव अन जाबाय, बेखौ नों दा पकेटावबो सोना लानो हासिगोन आरो बेखौ नों दा पकेटाव सोनानैबाबो नों सालायनो हासिगोन आरो ओमफ्राय बेहाय अन खालामो, रिमटआव अन खालामबाय नालाय। आरो नै ए बुटामखौ नुदोंना, ए बुटामखौ ओरै खनसे प्रेस खालामनांगोन आरो होमबा नैहाय साबिजोंबो नै साबि अन जाबाय, रिमटआ अन जाबाय। ओमफ्राय बे खनसे थुग्रोबाय नालाय बेयो, ओमफ्राय दा अन खालामनो थाखाय ओरैजाय नैखै फिदिंनांसिगोन, नैखै आगदाखै। अन जाबाय, दायो अन जाबाय आरो नों दा स्टार्ट होनो हासिगोन। अन होनो हासिगोन आरो ओमफ्राय अफ खालामफिननोबा नोङो ओरै लाबोफिननांसिगोन। ओमफ्राय सिट खेवनायाबो
बिराद गोरलै नङा इयो सिट खेवनाया। सिटखौ साबिखौ अन खालामनानै नै सिट लिरनाय दं नै ब्लार जादों बेखायनो नैखो नैबे बुस्थुखौ नैजों सिदा सिदा दोननांगोन ओमफ्राय नैया थुनांगोन नै इयोबा मिलायाखै साबिया अफ जालांगासिनो इखो ग्रोब दोनथारनांगोन आरो ओमफ्राय इखो ओरै थुना होनांगोन गेवबाय नों। ओमफ्राय जुदि थाव सोनोबा नैबे गोजौआव नारनांगोन बे गोजौआव नारनांगोन बे साबियाव दसे अफ जालाङो। नैहाय नारना होबाथाय खिथुखै ब्लार जाबाय थादो र'। गेंहैबाय नारना होबाय थाव सोबाय मारिफिनबाय सोबाय थायो ओमफ्राय दा गारिखौ लाखिनानै अफ खालामबा नैबे रिमटखौ ओरै गोजाजों होफिननांसिगोन थुहाबनानै माने इखौ अन लाखिबाय थायोबाथाय माबायो बेटारिनिसो नालाय बेटारि थाङो माने इयो गोजाननिफ्राय नै बिदि गोमहोनो हायो रिमट थुनानैनो ओमफ्राय सलायनोलाय बिराद मोजां आरो सलायनो मोजां मोनदों आङो एकदम खारनाया बिराद स्मार्ट बेयो BS7 गारिया BS7 जाहैबाय ABS दं। आं साबिखौ खालामो ABS दं नै आं स्टार्ट होना नायथारनोसै र' खनसे डिस्टार्ब जादों स्टार्ट होनोबो आं स्टार्ट होना नायथारनोसै र'। गारिया फावसायगासिनो दं माथो साबि अन खालामबाय खनसे थुबाय ओरै लांबाय अन जाबाय नै गारिया अन जाबाय दा टाइम ओंखारो स्टार्ट होना नायनोसै ABS दं अफ जाबाय बेयो माने BS6 नङानो माने BS7 होनदों डिलार मेनेजारा BS7 होनदों ओमफ्राय माइल्सआ पालसारनि बारा जायो थावालाय पालसारनि बारा जायो बियो 48ल' होयो 48 नोंनि सालायनायनि खोथा 40 to 55 बिसिम 55सिम होयो आरो मोजां सालायनोलाय बिराद मोजां ओमफ्राय आरो दामाबो बारा नङा थांदों 1,10,000 थांनाय जादों आंनिया इनस्टलमेन्टसो नालाय आङो 38,900ल'सो होना लाबोदों ओमफ्राय फुजानि अफाराव मोनबोनाया आङो 1,000 डिसकाउन्ट ओमफ्रायो हेलमेट गंनै फ्रि ओमफ्राय पेट्रल सोनो हरदों 300 फ्रि हरदों ओमफ्राय आरो स्मार्ट घरि 7,000नि बेखौ मोनगोन आरो आं दाख्लै मोनबोआखै बेखौ मोनगोन होनना बुंदो 7,000नि घरि हरगोन होनना बुंदो ओमफ्राय आरो आंनाव डिलारनिफ्राय दाख्लै सुनिबारखालि फन हरदों माने नोंसोरनियाव सोरबा गारि लाग्रा दंबाथाय खोन्था होननानै माने दा अफार होबाय दं नालाय माने 25,000 डाउन पेमेन्ट होनानै माने गारिखौ लाबोनो हागोन सोरबा लाग्रा दंबा खोन्था
हेलमेट गंनै फ्रि, ओमफ्राय 500नि थाव होगोन फ्रि होनना बुंदों आरो। ओमफ्राय मास मोननै इन्सटलमेन्ट मारिनाङा, मास मोननै इन्सटलमेन्ट फ्रि बिदि बुंदों आरो। आंनाबो मास मोननै फ्रि, मास मोननै इन्सटलमेन्ट मारिनाङा। जेनेबा माबानि 36 मननि इन्सटलमेन्ट लादों नालाय, ओमफ्राय 34निल' होनांगोन आरो। 34 मन्थनिल' मास मोननै फ्रि। दा जोंनि धेमाजि जिल्लानि सोरबा हन्डा डिलार, हन्डा बाइक नङाबा स्कुटि लानो गोसोबा लानो हागोन। माबायाव जनाय माबायाव रांखब थिनालि, रांखब थिनालियाव मिलि हन्डा इन्टारप्राइज ना मा इदि लिरनाय दं, बे डिलाराव लानो हागोन आरो। दा फुजानि अफार दं, सप्तासेल' थागोन होनना बुंदों। आंखौ बुंहरबाय थादों कास्टमार नागिरना हो होननानै, नोंनोबो माबा मोनसे होगोन होननानै, माने आंखौ कास्टमार नागिरनो होबाय थादों आरो। गारियाथ' बायनो होनबानो बायजानाय बुस्थु नङाना, नागिरबानो मोननो। लाग्राफ्रा जेब्ला गोसो अब्ला लागोन, कास्टमार नागिरनो गोसो बायदि कास्टमार नागिरनानैलाय बहा मोननो आरो ना। सोरबा सोरबा आंखौ स्कुटि लानायखौ होनदों, स्कुटिखौलाय मानो लाखो सेंग्रा मानसियालाय होननानै। माने स्कुटि लानाया माने न'आवनो पालसार गंनै दंखायो नालाय, ओमफ्राय हिनजाव मानसिफ्राबो बिसोरो आइमोनाबो बाजैमोनाबो सालायनो गोसो जायोना, ओंखायनोथ' आङो स्कुटिखौनो लाबाय आरो। गंनै गंनै बाइक थाखानायखाय स्कुटिखौनो लानोसै होननानै आं स्कुटिखौनो लाबाय। आइयाबो बुंबाय नालाय स्कुटिखौनो लादो होननानै, स्कुटिखौनो लानाय जाबाय आरो। बेखिनियानोसै आरो, बाय बाय।